भारत हादरनि 75थि जा उदांस्रि सान बेखौ नोंथांमोना गिबि गिबि फालिदो। बे हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन? बर' कसारी गाव हायुङारि खुंथाइ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव गाहाय मावखुलि जेरावहाय जोङो गाहाय मावखुलि फसंबाय आरो बावहायनो जोङो बिटिसि बाहेरायाव थानाय बर'फोरनि माखासे जोंनि हालोदफोरनि सायाव जौगानाय दावगानाय नागिरनानै फारफ्रोमबो बिथिङावहाय सोलोंथायानो जा हारिमुआनो जा गासिबो दिगावहाय जोङो दावगानांगौ बेखौ नोजोर होनानै जि खामानिखौ मावबोदों बेखौथ' मोनफुंफैबाय जोङो मोननायनि गेजेराव जोङो दिनै गिबि खेब भारत उदांस्रि 75थि बे फालिथायखौ जोङो गिबि खेब जोंनि बर' कसारी गावहायुङारि खुंथायाव जोङो फालिनो लादों बा फालिबाय जोङो। थांखिया बेनो थांनाय बोथोरफोरनि बाथ्राफोरखौ बुङोबा जोङो बाहेरायाव थाबोबाय थादोंमोन बेखौ दहायबो आङो आंनि स्पिचआव बुंबाय। बाथ्राया बेल' जे जोङो दिनै गभर्नमेन्टनिनो मोनसे बाहागो जाहैबाय जोंबो गभर्नमेन्टआव दङ सरकारजों थानायखाय आरो जेराव जोंनो दाबि दावा बिटिसि बाहेरानि बर'फोरनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि जि मोनसे हाबाफारिजों नरेन्द्र मदि मानगोनां गाहाय मन्थ्रि भारत हादोरनि आरो जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रि आसामनि बिथांमोना बर'फोरनि जेंनाखौ गोनांथि होनानै थांनाय 2020 मायथाइ 27 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर गोरोबथा खालामनाय जादोंमोन बेनि गेजेरजों दिनै आबुं महर मोनफैबाय बुंजायो जोङो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायाबो बे आबुं महर मोनफैनाय जाहोनावथ' दिनै जोङो नैबे 75थि उदांस्रि सान फालिनायखौबो जोङो खाबु लानो हानाय जाहैबाय। बिनि थाखाय जोङो बर' कसारी गावहायुं खुंथायनि जानानै मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि जानाय बिथांमोननो जोंनिफ्राय जोङो गाहाम हामलायथिखौ बा बिथांमोननो जोङो जोंनिफ्राय साबायखरखौ जों बावहरग्रोबाय। दा दिनैहाय बे 75थि उदांस्रि सान फालिनायनि गेजेरजों जोङो बेखौनो सानदों बा रायजो राजानो जोङो मावनो लानाय खामानिफोरनि सायाव जेरैबायदि जोङो मावलांनांगोन गोदानै जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ लानानै बा जोंनि रायजो राजा आइ आफा बयखौबो लाफानानै खौसेयै बोरैहाय खामानि मावलांनो हायो बेफोरनि सायाव जों गोदानै मोनसे साननाय बा नोजोर थांखि बिथांखि लानानै जों मावलांनांगोनाव जोङो बेखौनो फोरमायदों बा लुबैदों बा जोङो आवगायलांगोनबो। बे हिसाबै जोङो दिनैहाय जों गोजोननाय मोनदों बेसेबा गोबावनि उनावहाय आसामाव बुंनो थाङोबा दिनै मोनसे बाथ्राखौबो जोङो गोजोननाय मोनफानांगोन दिनैनि बे उदांस्रि सान जि मोनसे फालिथाय 75थि ओरैनो कभिड-19नि जि मोनसे थासारि बेखौ नायनानैहाय जोङो जोंनि जि मोनसे गाजा गोमजा बेखौ जोङो बानायनो गोनां जादों आरो मोनसेया बेसेबांबा गोबाव बोसोर बुंनो थाङोबा थिउरियाफोरनि बा मिलिटान्टफोरनि जि मोनसे इनफ्लुयेन्सनि गेजेरजों जोङो भारत उदांस्रि सानखौ गोसो हगारसारनानै फालिनो हानाय जायाखैमोन। दिनै जोङो फालिनो हानायानो जाफैबाय बिनि थाखाय जों गोजोननाय मोनदों आरो बे हिसाबैनो जोङो जोंनि जि मोनसे गरजियासनेसखौ जों लाबोनो हागौमोनबाबो कभिड-19नि थासारिखौ नायनानै जों लाबोनो हानाय जायाखिसै आरो बियो समनिनो थिननाय थासारिनिनो थिननाय हालोदनिनो थिननाय बेखौ गनायनानै जोङो दिनै फालिबाय आरोखि। सार बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव दाख्लै जिहेथु बाजेट फैदों फान्ड फैदों बेसेबांसिम फैदों सार? बे बाजेटखौ दहाय आं आंनि स्पिचआवबो बुंदों बारा गोबां नङा मानोना जोंना गामिया नटिफाइड जायाखै गभर्नमेन्टनि नटिफिकेसन दारै नटिफाइड जानांगौमोन। पपुलेसननि सायाव जोङो जि मोनसे साबमिसन होदों बेयो दाबो एक्सेप्ट जाथ'वाखै। गामिया नटिफाइड जाखांनायनि उनावसो बे गामिनि सिङाव बेसेबां सुबुं अनजिमा दङ बेफोर गासिबो माने ओरैनो इन जेनेरेल जोंनि एक्टआव जि मोनसे बाथ्रा दङ प्रिएम्बल दङ बावहाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय जेसेबां बर' गामिफोर दं बेनि बर' सुबुंफ्रानो बावहाय मोन्थायखौ मोनगोन होननाय दंखायो आरो बेखौ बेस खालामनानैनो जोंनि एल'केसनफ्रा उनाव फैगोन। दा खामानि मावग्रोनो थाखाय जोंनो 13.5 कौटि रां हरनाय जादों आरो बे 13.5 कौटि रांखौ जोङो जोंनि गेजेराव जोङो मा मा खामानिखौ मावनो बेखौ जोङो थिग खालामजोब्बाय। दा एनुवेल अपारेसन प्लेन बेखौ जोङो थिग खालामनांसिगौ आरो खामानियाव बाहायनांसिगौ रांखौ आरो रांखौ बाहायोब्लासो आरो बेनि इउसि होनायनि उनावसो
थिग थाक मावनो हायोबा आरो उनावहाय रां मोननायनि बाथ्रा फैयो इउसि होनो हायाबाथ' रां मोननायाबो खाबु थाया दा अफिसार गैया नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बे जोंनि बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायखौ जों दाबिनानै मोननायनि उनावहाय दिनै देरसिन मोगा मोगि जों जेंनाजों मोगा मोगि जानांदों होनोबा जोंहा जोंनि काउन्सिलखौ बा खुंथायखौ सामलायनो थाखाय जोंनाव अफिसियेल बिबानगिरिफोर अफिसाव जायफोरनाखि सामलायो बे बिबानगिरिफ्रा जोंहा गैया बेयो जोंखौ जिंगासि होदों दा जोङो नंगौ बड'फानि जि मोनसे सिमांजों बा जों बिथांनि दैदेननायाव जोङो आलादा बड'लेण्ड रायजो नागिरनो दिनैनि बे स्टेजसिम फैबाय बर' हारिखौ मास्टार्स गायसननायनि बाथ्राफोरखौ बुंबोबाय सतबांसा लानानै फैबाय नाथाय बा जोङो माखासे दिगाव जोङो आवगायनो हायाखै गोख्रै गसंनो हायाखै बेनो जाबाय सोलोंथाइ दिगाव जोंहा गोबां दाबो आंखाल दङ जाय आंखालखौ जों सुफुंनाया मोनसे जोंनि थाखाय चेलेन्जिं खामानि जागोन आरो बिनि थाखाय जोङो बयबो जोंनि आइ आफा गोरों गोराफोर जोंनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर बा जोंनि खौरां बिजोंनि नोंथांमोन हमना लादो जोङो पजिटिभ माने नोजोरजोंहाय क्रियेटिभ आरो कनस्ट्राक्टिभ नोजोरजों जोङो जोंनि मावनो लानाय हाबाफारिफोरखौ जोङो फोसावनांगोन आरो हेफाजाब होलायनांगोन अब्ला आं सानो जोंनि आंखाल थानाय माखासे जेंनाफ्राबो सुस्रांजागोन बेखौ जों फोथायनो हायो सार काउन्सिलाव जिहेथु अफिसारफोरनि गोनांथि जादों बेनि सायाव नोंथांमोना माबाफोर राहा लादों नामा जोंनाव बिबाय जे बेसेबां स्टाफ नांगौ जोङो बेखौ लिरनानैबो होबाय दा गभर्नमेन्टआ बेखौ माखासे अफिसारफोरखौ डिपुटेसनाव एटेच खालामना होयो बे खामानिया जागासिनो दङ आरो बावैनो माखासे अफिसारफोर जोंनाव सफैगोन दा साथामसो सबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिथ' जाबाय सानै एगजिकिउटिभ इन्जिनियार जाबाय सासे बर' बाबु जानानै दङमोन बेखौ नाथाय हगारनो हाया बायदिबो बुंदों लांफिनगोन मोनाबाथाय बेखौ दा बेफोर जेंना आरोखि ओंखायनो जोङो जा एसे रां मोन्दों बेखौ बाहायनायावबो जोंहा आवगायनांगौआ एसे जेंना जाबाय थादों दा ओंखायनो अफिसारफ्रा जेब्लासिम थिग थाक जाया काउन्सिलनि सेटआपआ जेब्लासिम थिग जाया जोङो रांखावरि गोबां मोनोब्लाबो बेखौ बाहायनांगौ जेंना नुजागोन आरोखि ओंखायनो अफिसियेल सेटआपखौबो जोङो दा गोनांथार जानानै फैदों आरो बेखौ मोनफुंबासो खामानि मावनायफ्रा स्मुथै जोङो मावफुंलांनो हागोन आरो मोनसेया जाहैबाय दहाय एसे बुंनाय गामि नटिफिकेसन होनांगौ गामिया नटिफिकेसन जाखांबासो समस्ति दागोन माने बियाब दागोन बेनि उनावसो इलेक्सन गेलेहैगोन दा बेफोर जेंनाफ्रा मावफुंनो गोनां दङ आरोखि